दस्रा हाबनायखौ नोंसोरबो नुदों ना होदोंमोन बिसोरखौ मालाय बिराद नायोलै दा गावसिनि सरखार नालाय जोंना मानो हाबनो मोनाखै मा सानो नोंसोरो सेन्ट्रेल जेल मोनफैथारसिनानो दाउफ्रि ब्रादारमोन खाथियावनो ओरै क्रिटिकल केयार हस्पिटाल सेरावनो जायो सेन्ट्रेल जेल हाब्बाय बेखिनियाव ओमफ्राय आदामोन माखासे हाबैजोब्बाय सिंगारफ्रा हाबैजोब्बाय दा बिराद गोबाव जाबाय नेनाया 4-5 घन्टायानो जानोसै गोबाङा नेम लिस्टबाबो हाबनो मोनाखै नाम लिस्टबाबो हाबनो मोनथ'वाखै ना हाबनो मोनथ'वाखै माथो गुबुनफ्रालाय माथो नाम गैयाबाबो गेट खुलिना होयो बिसिना होदोंमोन बिसोरखौ मालाय बिराद नायोलै दा गावसिनि सरखार नालाय जोंखौ नाया गावसिनि फैसा थ' बेबायदि आरो दुखु गोनां सेन्ट्रेल जेल सेराव दै बे मादैमोना बे आदैमोन हाबखांबाय नामा आदैमोन नोंसोरो हाबनो मोनथ'वाखै दा बिराद गोबाव जाबायना नेफैनाया गोबावानो जाबायथ' जों ओरैनो मुंखौ न'खरनिफ्राय फैनानै एसे माबा आर'नाइ गामसा लाना फैदों न'खरनिफ्राय आरोना जोङो माबा आंना जाबाय टिपकाइ टिपकाइनिफ्राय माथो गुबुनफोरखौहाय ब्लेन नाम होआबाबो हाबनाय नुदों ओमफ्राय जोंना मानो हाबनो मोनाखै मा सानो नोंसोरो गुबुन हारिया मालायनि हादराव थाफैनाय बायदि ना बेबायदि आरो ना जोंखौ न'खरनि जानानै ज' मिलायनानै माने जोङो बै जेलार जानायफोरखौ जाहाथे माने जोङो अननानै जों गामसा गांफा बा आर'नाइ गांफा बेबायदि लानानै होफैदों होननानै जों लानानै गोसो होफैदों आरो ओमफ्राय बिदिनो अनसुंथाइनि खोथाबो दंमोन नालाय बेखौ खालामना होबाय बेबायदि आरो एकदम माबा जानानै फैथारदों आरो जाहाथे माने जोंनि बर' हारि आरो मानो बेबायदि जानांगौ जोंनि हारि गोदाव सोराव बेबायदि दस्रा हाबनायखौ नोंसोरबो नुदों दस्रा हारिखौ सोदों ओमफ्राय दस्रा हारि हिसाबै सोर माबायदि हारि हारसाफोर नामा सिगां सोग्रोबाय थायो नोंसोर खय घन्टा जाखोमोन गोबावसै माबायावनो सफैदों 2-2.5 घन्टासो जाबाय ओमफ्राय माबा गावबुरा आफादनिफ्राय दैथायहरजानाय मानिफ्राय दैथायहरजानाय गावबुरा आफाद टिपकाइनिफ्रायनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आदसा आंनि न'आ जाहैबाय परबतजरा नाम लिस्ट होखाजोब्बाय दा आदैमोना होखाजोब्बाय दा जों हाबनो मोनब्लानो जाबाय बे आरो खय घन्टासो जाखो सेन्ट्रेल जेल गेट थ' बे आरोना जोंनि मोखाङावनो माखासेयाथ' बै एसे मबाइला सिंगारफोर 3 लांनो मोन्दों अनलि ओमफ्राय गुबुन हारिफोरखौ मेगनावनो नुबाय थादों जे बिसिना नाम पारमिसनबो लानाङा डाइरेक्ट थांबाय थ्रोब हाबहैबाय जोंना बर'फ्रा एकदम नेगासिनो दङ नै गेटआवहाय माखासे आरो बाहेरायाव दङ ओमफ्राय जों दा नाम होबाबो सिङाव एन्ट्रियानो पारमिसन गैया बायदि डिनाय खालामजानाय ओमफ्राय गुबुनफोरना मालाय नामबो नाङा जास्ट थांबानो गेट खुलिनानै होयो आरो मोनसे बाथ्राखौ आं बिराद रागा जोंदों दुखुबो मोन्दों सासे बिनिनो मानसि बिसोरनि एडमिनिस्ट्रेटिभनि आमार मानु आगत जाब' होननानै मोखांजों लानानै थांबाय जोंनि एफा बर' गोनाङावनो ओमफ्राय जों बेखौ जेबो खेर गैया थ' अब्ला जों सोरनि हादराव दङ माबायदि नै बिदि सोबख'जानाया दासिमबो दिनै लाइभ नुफैबाय जोङो थ' बिदियाव बर' जानानै नोंथांमोनहा मा बुंनो सानगोन सोरनि लेवानि थाखाय जादों बेफोरो दुखु गोनां माबायदि खालामजायोना नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन आरो दा माखासे साहा लोंनो नागिरदों ज' दङ माखासेयाथ' हाबबाय ओमफ्राय दा बुहुदआनो न'खरनि मानसिफ्रानो हाबनो नागिरदों जोंथ' दे बाद नाथाय बे न'खरनि मानसिफ्रा जायफोर नेगासिनो दं गोबाव समनिफ्राय नायनो नागिरनाय बेबायदि थ' बिनि सायाव मा बुंनो सानो अननानै कमेन्ट होलाय